BTRनि लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोनांथार फोसावथाय। BTR सरकारनि एनिमेल हस्बेन्डारि एन्ड भेटेरिनारि डिपार्टमेन्टआ 1 year भेटेरिनारि फिल्ड एसिस्टेन्टनि ट्रेनिं कर्सनि थाखाय खाबु लानानै फैदों। जाय लाइमोनफोरा बे खाबुखौ लानो सानदों एबा जायफोरा एप्लाइ खालामदोंमोन साखाफारा जादों। मानोना बेनि इन्टारभिउ एबा मोगामोगि लानायनि अक्ट'खौ फोसावबाय। फैगौ 20 आगस्टआव इन्टारभिउ एबा मोगामोगि लानो फोसावदों क'क्राझारनि डाइरेक्टर एनिमेल हस्बेन्डारि एन्ड भेटेरिनारि डिपार्टमेन्टनि मावख'निफ्राय फोसावदों। बेजों लोगोसे क'क्राझारनि डाइरेक्टर एनिमेल हस्बेन्डारि एन्ड भेटेरिनारि डिपार्टमेन्टनि मावख'निफ्राय बिनायसाफोरखौ गावसोरनि कल लेटारखौ लायनो खावलायदों। जुदि सोरबा बिनायसाया थि समाव गावसोरनि कल लेटारफोरखौ लायाब्ला क'क्राझारनि डाइरेक्टर एनिमेल हस्बेन्डारि एन्ड भेटेरिनारि डिपार्टमेन्टआ बिबान गोनां जानाय नङा होननानैबो फोरमायदों। बेनिखायनो जाय लाइमोनफोरा BTR सरकारनि एनिमेल हस्बेन्डारि एन्ड भेटेरिनारि डिपार्टमेन्टआ 1 year भेटेरिनारि फिल्ड एसिस्टेन्टनि ट्रेनिं कर्सनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन, थाबैनो कल लेटारखौ लायदो। मोगामोगिनि थाखाय सायख'जानाय आरजाथाव बिनायसाफोरनि फारिलाइखौ डाइरेक्टर एनिमेल हस्बेन्डारि एन्ड भेटेरिनारि डिपार्टमेन्ट BTC क'क्राझारनि मावख'जों लोगोसे BTRनि सिङाव थानाय क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो उदालगुरियाव थानाय जिल्ला जुनार फिसिनाय आरो भेटेरिनारि मावख'फोरनि नटिस बर्डआव फोसावनाय पस्ट खालामनाय जादों। मख'नो गोनांदि जुदि सोरबा बिनायसाया गावसोरनि मुं आरो रल नाम्बारखौ दिन्थिनाय फारिलाइयाव मोननो नाथाय एंगारनो हायै जाहोनफोरनि थाखाय समाव कल लेटारखौ बुथुमनो हाया, अब्ला मोगामोगिनि समफारि बादियै गुबुन गुबै फोरमानलाइफोरजों लोगोसे फट' सिनायथि फोरमान, आधार कार्ड, पान कार्ड, भटार आइडिजों नुजाथिनो हागोन। उदालगुरि जिल्लानि रायजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। हादरनि मोनसे मुंदांखा कम्पानि फार्स्ट क्राइआ दायो उदालगुरियावबो दंसै। उदालगुरि रामपुर सकनि HP पेट्रल पाम्पनि साखाथियाव फार्स्ट क्राइनि फ्रेन्चाइजिआ 24 जिल्लायाव बेखेवजाबाय। बे गलायाव गथ'फोरनि गासिबो बेसादफोरखौ मोननो हागोन। नोंथांनि खुदियानो गोनां जानाय गासिबो रोखोमनि बेसादफोरखौ बे मोनसे जायगायावनो मोननो हागोन। फार्स्ट क्राइआव गथ'फोरनि थाखाय गोबां रोखोमनि दिहुनजानाय बेसादफोर मोनो, जेरै सि-जोम, गथ'फोरनि थाखाय दोरोङारि गाननाय, पार्टि वेर, एथनिक वेर आरो फर्मेल वेर। गथ'फोरनि थाखाय सेन्डेल, जुथा, बुट आरो स्निकार्स, सोलोंथायारि फुथुलाफोर, पाजलफोर, बर्ड गेम्स, एक्शन फिगार फुथुलाफोर आरो गोबां। आलादा आलादा बैसोनि थाखाय गोबां रोखोमनि बिजाबफोरनि मोनसे गुवार रेन्जबो दङ। बेबी केयार दिहुनथायफोर जेरै डायपार, फिडिं एक्सेसरिज, स्ट्रलार आरो गोबां। एक्सेसरिज जेरै खानायनि एक्सेसरिज, गहेना, बेग, सानग्लास, घड़ी आरो गोबां। फार्स्ट क्राइआव मोननो हानाय माखासे मुंदांखा ब्रेन्डफोरनि मादाव इन्टारनेशनेल ब्रेन्डफोरा जादों जेरै मेटेल, डिज्नी, बार्बी, गेरबार, फिशार प्राइस आरो भारतारि ब्रेन्डफोरनि मादाव पंचकुल, हट व्हील्स, निउबी, हार्लिन, मेडेला, टेम्पो।